जालांब्लाबो इलेकसन जोबखांनायनि उनावबो बिनि सायाव एक्सन जागोन। जेब्ला बिनि सायाव एक्सन जायो, अब्ला बिनि माने इलेकसननि उनाव देरहाब्लाबो जेनब्लाबो बेयाव माने बिनि सायाव एक्सन जागोन आरो बे जेल जानो गोनां जागोन बे आरो उइथ फाइन। दा गथिखे जोङो खुनुदिन बेखौ माने माबानाय नङा, थाबथानाय नङा, नागारा। जों एखे बेखौ होखारथारनोसै, नागारगोन आरोखि, गनाय नङा। फंबाय बर'आ थाल लाखादो, जों नांबाय जेब्ला बे दतमायाव माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ खिबु फिथां फिथां खुलुमनानै बे सानदों भट मोनगोन। दा खिन्थु दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआनो बेखौ साजा होनो थाखाय दतमायाव लाबोबाय। सोब समय मिसा खोथा बुङो, सोब समय बे भुल खामानि मावो, सोब समय थगायनाय खामानि मावो। थारमाने बेखौ गाब्र'बाय, बे बिफद जागोन। बे गवा, बे बिफद जायाबा जों बेखौ एखेबारे नागारथारा। टपिक लाबोदों। दा गोबां एसामिस निउसावबो दामदों आरो बेबायदिनो प्रमद बर' सारा जे गयबारि समस्ति, बे गयबारि समस्तियाव मोनसे दुखु गोनां आरो मोनसे बेनि थाखाय गाज्रि समाजा सफैगासिनो दङ। दा बर' गन सुरक्षा मन्स आफादनि दावराव देख्रेब सारा मा खोथा बुंदों, नोंथांमोना खोनासंनानै लादो। रिटार्निं अफिसारनाव आरटि होनो फैदों। बे फैगौ 22 थारिख सेप्तेम्बराव बिटिसिनि जे इलेकसन जागोन, बे बिटिसिनि इलेकसनाव जोंना प्रमद बर'आ दतमा समस्तिनिफ्राय बे एमसिएलए कन्टेस्ट खालामगोन। दा बिथाङा गावनि नमिनेसन पेपाराव जेरैबायदि डकुमेन्टस होनांगौमोन, बेखौ होआखै। इलेकसन जायनाखि रुल्स, बे रुल्स बादिबा बे गासिबो गावनि डकुमेन्ट्सखौ दोनखानो मोना, गासिबो होजोबनांगौ। हा हुनि जायनाखि रिपर्ट, धोन सम्पथिनि रिपर्ट, बेखौ होजोबनांगौ आरो लोगोसे गावनि थाखा फैसा, रांखावरि, बे गासिबो बे होजोबनांगौ। खिन्थु प्रमद बर'आ दिनै गावनि बे नमिनेसन पेपाराव माने गावहा जेसेबां हा दंमोन, बे हाखौ बियो देखायनाय जायाखै। दा नैबे बिनि नमिनेसन पेपार, बे नमिनेसन पेपारा जोंनाव दङ। दा बिथाङा गावनि इसिबां हा हु दंमोन, बे हाखौ देखायाखै। दा गावनि बिसिनि नामाव जा हा दं, बेखौ एसे देखायदों। दा बिनि बायदिबो बेहा रङिया राज सत्र सार्कोल अफिसनि आन्दाराव माने गासै नयथासो जायगायाव बे हा दं। नैबे बिनि माने माबा बियो रङिया सार्कोल अफिसनि आन्दाराव थानाय बिनि नामाव माने जेरै हा बिसिनि नामाव, बे हाखौ बे देखायाखै। गासै नयथासो माने राज सत्रनि हानि रेकर्ड, बे नामजारि फात्ता हा। दा बे हाखौ बे देखायनांगौमोन, देखायाखै। दा देखायाब्ला इलेकसन पिटिसननि नियम बादियै दायनिगिरि जायो आरो पिपुल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951नि आइन बादियै बे अबेबा डकुमेन्ट्सखौ दोनखोमादोंब्ला, गावनि सम्पति दोनखोमादोंब्ला, बे आइन बादियै बियो माने बिनि नमिनेसन पेपारा केन्सेल जायो आरो लोगोसे बियो जेलबो जानो गोनां जायो। दा बेखौ रोखा रोखा पिपुल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 बुंखादों। दा गथिखे प्रमद बर'आ जे गावनि हाखौ बियो दोनखोमाबाय, खोन्थायाखै, बे बिराद गिदिर अफराद, दायनिगिरि बे। बेखायनो जों दिनै बे अफरादखौ, बे दायनि माने दाय खालामनायनि थाखाय जों बेखौ साजा होनो थाखाय जों दिनै बेयाव बिनि इसिबां डकुमेन्ट दं, बेखौ बिनो थाखाय जों दिनै रिटार्निं अफिसारनाव जोङो आरटि खालामना फैनाय जाबाय। जोंहा अलरेडि जाखिनि मोनखाबाय, बे मोननाय डकुमेन्टसा बे अथेन्टिक जानांगौ। अथेन्टिक माने रिटार्निं अफिसारा हरनांगौ। बिथां रिटार्निं अफिसारा जोंनो बेखौ अफिसियेल खालामना हरब्लानो जों अब्ला लिगेल प्रसिडिउरखौ जों खालामनाय जागोन, एक्सन जागोन। बेनि सायाव जों बे खामानिखौ जों मावगोन। आरो लोगोसे बिनि प्रमद बर'नि बिसिनि नामाव माबे माबे जायगायाव हा दं, बेफोर गासिबो जोंनाव रेकर्डआव जों मोनफैजोब्बाय गासिबो। दा बेखौथ' अलरेडि निउसाव होखाजोब्बाय, आसामनि गुबुन गुबुन माने माबाफ्राव बे मिडियायाव होखाजोबनाय जाबाय आरो बेफोरखौ ससियेल मिडियायावबो होनाय जाबाय। दा प्रमद बर'नि बिसिनि नामाव जा हा दं, नै 10 तारिख 4 2023 बेयाव नामजारि खालामनानै लानाय फारु भरालनि नामाव 0 खाथा 14 डेसा हा बे रङिया सक्रनि आन्दाराव बे दङ। आरो लोगोसे नैबे जाहैबाय 27/1/2021, बेयाव फारुल भरालनि नामाव गासै दाग नं 224 4 खाथा हा दं बेहा। दा बेखौ बे देखायाखै। आरो लोगोसे नैबे फारुल भरालनि नामावनो आरोबाव 10/4/2023आव गासै 1 खाथा 4 लेसा हा दङ। दा बेखौबो बे बिसिनि नामाव हा थानायखौबो देखायाखै। ओमफ्राय लोगोसे नैबे जाहैबाय 1 खाथा 4 लेसा, बे 5 4 504 दाग नम्बर, बे 504 दाग नम्बरनि 1 खाथा 4 लेसाखौ बियो फारुल भरालनि नामाव दंमोन, बेखौ बे देखायाखै। आरो बिदिनो दंबायो नैबेयाव फारुल भरालनि नामाव 450 दागनिफ्राय 3 खाथा 6 लेसा हा बिसि फारुल भरालनि नामाव हा दङ। फारुल भरालनि बे हानि माबाखौ, बे रेकर्डखौ बे देखायाखै, दोनखोमादों। आरो बिदिनो नैबेयाव दंबायो, नैबे नै 0 खाथा 13 लेसा हा फारुल भरालनि नामाव 1 थारिख 12। 12/2023 बेयाव नामजारि जादों। दा बे माने रङिया सार्कल अफिसनि आन्दाराव। ओमफ्राय नैबेयाव दंबायो, नै बेयावबो बिदिनो फारुल भरालनि नामाव गासै माने 1085 दाग दं। बेयाव 339 दं फात्ता, बेयाव हा दं बेहा। दा बेखौ बे देखायाखै। दा गथिखे दा जोङो बिनि जानाखि हानि डकुमेन्टस होयै, बे हानि डकुमेन्टस होयैखौ जोङो माने आरटिआइ खालामनानै जों अफिसियेल खालामना लागोन। ओमफ्राय बेखौ जों कमप्लेन होगोन आरो जेब्ला कमप्लेन होगोन, पिपुल्स रिप्रेजेन्टेसन एक्टनि आइन बादियै बियो माने दानजागोन, बिनि नमिनेसना केन्सेल जागोन। ओमफ्राय बे इलेक्सन गेलेनो मोननाय नङा बे। आरो जुदि माबा मोनसे खार'नाव इलेक्सना जागयोब्लाबो, इलेक्सन जालांब्लाबो, इलेक्सन जोबखांनायनि उनावबो बिनि सायाव एक्सन जागोन। जेब्ला बिनि सायाव एक्सन जायो, अब्ला बिनि माने इलेक्सननि उनाव बे थाब्लाबो जेनब्लाबो बे माने बिनि सायाव एक्सन जागोन आरो बे जेल जानो गोनां जागोन बे आरो उइथ फाइन होनांनाय जागोन। दा बे बाथ्रा बेनो रायजोफोर, जों दा जेखौ नाङो, जोङो खोब गोसो होनानै नाङो आरो जों ओरैनो नाङा। दा जोङो एखे रोदा बुखुनानै जों माने खामानि मावग्रा रायजोफोर, जों बेखाय बुखुथारनानै गारनायसिम जोंहा सक्ति दङ। जोङो जेरैबायदि नोंथांमोना नब' सरनियानि केसखौ नांबोदोंमोन, बेबायदि नांलांगोन नामा? एखे फाखा नांलांगोन। नब' सरनियाखौ जों 10 बोसोर जुजिदों। सुप्रिम कर्टआव थांनो जों हाइकर्टआवबो जुजिदों। जोङो थाखा फैसा जोंहा थांजोबदों, थेवबो जों खुनु गोसो बायाखै आरो जों माने लास्टआव जों बेखौ एखे होखारथारनो हादों। दा जों नब' सरनिया होखारनो थाखायनो दिनै बे माने जोंना जयन्त बसुमतारिया एमपि जानो हाबाय। दा गथिखे जोङो खुनुदिन बेखौ माने माबानाय नङा, थाबथानाय नङा, नागारा। जों एखे बेखौ होखारथारनोसै, नागारगोन आरोखि, गनाय नङा। प्रमद बर'आ थाल लाखादो, जों नांबाय जेब्ला बे खुनु बारग'आ। जोंहा बेखौ बारग'नायनि थाखाय जों बेखौ स्कप होनाय नङा। ओमफ्राय बबेबा खनायाव एरसे एरसे। बबेबा खनायाव एसे एसे दे। दा बिथाङा माने दतमायाव गेलेनो फैदों एमसिएलए। दा रायजो राजाखौ थगायनानै बे दतमायाव माने बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ खिबु फिथां फिथां खुलुमनानै बे सानदों भट मोनगोन। दा खिन्थु दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआनो बेखौ साजा होनो थाखाय दतमायाव लाबोबाय। बे गनाय नङा बे आरो रायजो राजाफ्रा बे जायगानिया बेखौ माने सुजुग होनाय नङा। बेबायदि गाज्रि मानसिखौ भट होनानै असनमान लानाय नङा दतमा मानसिफ्रा आरोखि। ओमफ्राय लोगोसे दिनै बिनि थगायनाय, बिनि मिसा खोथा बुंनाय, बिदि एथ' मिसलियाथ' थगायग्रा, बर' जाथियाव बेबायदि थगायग्रा मानसि खुनु गैया आरोखि, एक नम्बर। इभेन गुबुन जाथियावबो बिदि मानसिया गैया होनदों। थगायनाय, मिसा खोथा बुंनाय, दा थगाय थगाय थगायनानै एथ' मानसिखौ आन्दायदों। दिनै बिनो थगायनानै रिटार्निं अफिसारखौ थगायबावबाय। दानिया गावनि इलेक्सन गेलेगोन, नमिनेसन पेपार बेयाव माने गावहा गियान दंमोन, मिथिनांगौमोन। बिनि जायनाखि उखिलफोर दङ, बे खोन्थानांगौमोन। खिन्थु बिसोर गासिबो बेखौ दोनखोमाजोबनानै दिनै गावनि सम्पथिखौ माने देखायनो हादोंमोन। गाव जेनुइन मानसि, आंहा बिदि सम्पथि गैया देखायनो हादोंमोन। खिन्थु दिनै बिफद जानोसै बेहा, खैफोद जागोन बे। बे सम्पथि दोनखोमानायनि थाखायनो बे खैफोद जागोन, बे बिफद जागोन। आरो बेनो प्रमद बर'आ जे थगायगासिनो दं जाथिखौ, बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ थगायनानै बे माने माबागासिनो दं, मिसा खोथा बुङै बुङै बे लिडार जागासिनो दं। बेखौ दिनै स्वयं माने खालदुदा बेखौ माने गोबानानै लाबाय। आरो बे खालदुर गोबाना लानो थाखायनो बे सोब समाय मिसा खोथा बुङो, सोब समाय बे भुल खामानि मावो, सोब समाय थगायनाय खामानि मावो। थारमाने बेखौ गाब्र'बाय, बे बिफद जागोन। बे गवा बे बिफद जायाबा जों बेखौ एखेरे नागारथारा, बेखौ एखेरे जों बिफद खालामथारगोन। दा प्रमद बर'नि थगायनाय बेखौ बर' रायजोफ्रा दिनै नुजोब्बाय। रावबो माने दिनै खाना नंला, रावबो मिथिनाय नंला। बे जे मिसा खोथा बुङैबो फैगासिनो दं, बेखौ बयबो मिथिबाय। दा बे गस्ला आरोखि मबाइलाव। दा बिनि सायावनो आं दोंसे मेथाइ माने रोजाबना होनो सानदों, बर' आइजोफोर मेथाइ खननो लुबैनाय आरोखि बियो। ओइ गुमै एम्बु थेबगां, ओइ गुमै खान्थाल बुदां, सिमान जादो नों गुमै सिखारलादो, थगायसुला हौ सावलियासो होननानै। गुमैहाय गुमै, ओइ गुमै गेजेर माखानि फायखारि खान्थाल बुदां, गुमै फायखारि एम्बु थेबगां। मा जाखो माया गुमै, मा मोनजाफ्राङा, 9 मासाव फिसा थानाय बादि गेन्द्रा उदै दाबखा बायदिसो नुलायलांबाय। बोरो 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 सुइजारलेण्डआ गुमै, बोरो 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 साख्रिफोरा, खयला कम्पानियाव खयला जावै जावै थगायनो सोलोंदों गुमै नोंलाय। बिसिम रायजोफोर।